हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसेबो बर'नि हरबाय सनाफोर आंहा दिनैहाय माइरं जावनो नागिरदों सनाफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनबा एसे अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होलांदो सनाफोर आंहा माइरं जावनांगौ दिनै माइबा माइरं नै माइरं जाबाय नै दाख्लैनो सौबोनायमोन जावनो सोलाबथाराखै जोंहा दिनैसो जावबाय माइरं जावदों सनाफोर आंहा दाख्लैनो सौनानै दोननायमोन जावनो सोलाबाखैमोन दिनैसो जावबाय सनाफोर मैगंआ ओरैथार जोंना दै खमखाय बिदिसो एसे माइब्राया जारेद जाबाय लोगोफोर नै साहेरा जाथा दं माइब्रायालाय नल माइब्रा न'नि गायनाय नल माइब्रासो सनाफोर न'नि गायनाय एसे साहेरा बरहा जाथारबाय जोलैया बारा थिग नंला सनाफोर आंहा माइरंखौ जावखांबाय बेखिनिल' जोंना माइब्रा माइरंआ नै एंखुरखौ अबाव सोनानै दोनखो आङो थामजारावसो थामजार नै गोदो गोदायनि दिनाव बिदियावसो ओंखाम संनानै जायोमोन बिदियावसो मा जादों बाबा बैग्रि ए सना बेराया होगासिनो नोगोर सैमाफोर ओरैथार लामा खाथिखाय जि मोसौ सैमा उफुद्रुगथार एसे मोसौ फैनाया बाराखाय मोसौ आवथेनो थाखाय नै बेराखौ दिनै होखांबाय हाजिरा लानानै नै बे गलियावबो आंनि मोसौआ दाख्लै थांनाय दैज्लाङाव गोमाबावदोंसो बोसोरनै 8 मास जानाय मोसौखौनो लांबावदों सिखावफोरा हर गेजेराव गारिजों थिखोना लांदों सोरबा सोरबा आन्दाज मोनदोंनो ओमफ्राय मानोबा लामायाव फैनाय गारिसो सानदों आरो लामायाबो खाथिथारबा नै लामाखौबो ओरैजाय दोनोबाबो जाया मानसि थाबायाबाबो नै बेनि थाखायनो मालाय बेयाव फैबाय थायोना मानसिफ्रा गावसिनि मोनायावफ्राव खामानि मावफैबाय थायो बेनि थाखायनो लामा दोननांगौ जायो ओंखायनो मोसौ हाबनायखाय बेरा एसे होथेबाय सैमा मोसौ बांद्रायथार जोंना लामा खाथिखायनो नै आंना फिसालाया स्कुल गैयिखाय दिनैहाय गय गोमोन खनदों नायनै बेसेबां मोनखोमा एफासेल' सनाफोर भिडिअखौ एसेयावनो दोननोसै बाय बाय